दायो आं नै दुब्लियाव दंफायो नोंथांमोना नायनो हागोन नै पुरा माइ एकदम गुवारखा दुब्लिया ओमफ्राय बेयाव फैनायनि रिजोना जाहैबाय मोनसे सलार पेनेल आङो एप्लाइ खालामदोंमोन 1.5 माससो आगोलाव 24,000 बिदि सामथिंमोन ओमफ्राय मैया लाबोबाय माबाखौ सलारखौ मेचिन ओमफ्राय सलार पेनेलखौ माने दोनफैबाय बे साननैसोनि गेजेरावनो फिटिं खालामफैगोननो बिसोरो बेखायनो आं जायगाखौ नायनो फैदों जे माखिनियाव लगायबा मोजां जागोन अलरेडि बेवहाय माबा दंखायो बे बरिं मोनसे दङ बेवहाय दा जुदि बेयाव लगायोबाथ' बे माइफोरखौ पुरा खालि खालामनांगोन जा माबा बोखारजोबनांसिगोन माइखौ ओमफ्रायहै बेयाव फैदों गांब्रै सलार पेनेल ओमफ्राय 2 HP नि DC मटर मोनसे ओमफ्राय कन्ट्रलार मोनसे ओमफ्राय स्टेन्ड आरि फैसोदों ओमफ्राय दा लामायाबो लाबोनो थाखाय बिराद गाज्रि बैथिं बलान मोनसे दं ओरै बै बे मेन रड ओमफ्राय ओरै बलान मोनसे दं बिनि अनगा लामायानो गैखाया ओमफ्राय ओरैबायदि गाज्रि लामायाहै माने पुरा लामाबो नंगौ बलानसो माने ट्रेक्टर थाङै थाङै गोजौ गाहाय जाजोब्बाय बे दैबो बोहैबाय थादों हाग्रा माखासे जाना दं ट्रेक्टरबो लाबोजाया ट्रेक्टर लाबोबाबो फिदिंनो जायगा गैया ओमफ्राय थेलाबोथ' लाबोजाया दै हाब्रु बेखायनो माने टेनसन जादों माबायदि लाबोगोन माने हाजिरा लानासो बानना लाबोनांसिगोन बायदि मोनबाय नैबे हाया जोंहानि नै बिराद गुवारखा नै जोंनि बे माबाया दुब्लिया एकदम नै बेनिफ्राय बैथिं एराउन्ड 1 किल'मिटारसो जागोन बेथिंबो 1 किल'मिटार बेथि 1 किल'मिटार बारासो बिराद गुवारखा ओमफ्राय नै बेथिं गामि दं जोंहानि न'आ बैथिं थांनांगौ बैखौ बारलांनानै ओरै बेनो दुब्लियाव फैनायनि रिजोना दिनै आंनि